गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावनानै दिनैनि खौरांखौ फरायथिनो आखायाव लाबाय। मोनसे समाव बर' हारिनि थाखाय गोख्रों खामानि मावबोनाय बोखावजाय कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि 1983-1986 आव रङिया जिल्ला ट्राइबेल संघनि बारग' आफादगिरि सानजा दिफिलि प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि 1982-1986 ब्रह्म धोरोम आफादनि बोसोनगिरि आरो नावकाथा जौसिन फरायसालिनि आजिरा मोननाय फोरोंगिरि तामुलपुर जिल्लानि सुक्लाय सेरफां ओनसोलनि जाब्रांपारा गामिनि थागिबि दनेन्द्र ब्रह्म बिथाङा गोब्राब बेरामाव गोग्लैनानै गुवाहाटीआव फाहामथाय लाबाय थानाय समावनो थांनाय हरनि 10 रिंगासोआव बे बुहुमखौ नागारलाङो। आरोबाव बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नगाव जिल्लायाव जानाय थांनाय 22 आरो 23 जुलाइ खालाराव अल आसाम आर्म रेसलिं चेम्पियनशिप 2022 आव गलाघाट जिल्ला सिसुपानि दखरानि सिङाव थानाय दिनेशपुर गामिनि देबि दैमारिया गामि आरो ओनसोलनि गोजोननाय रंजानाय लाबोनो हादों। थारैनो देबि दैमारिया रांखावरि आंखालजों नाख्रेबजानायब्लाबो उन्दैनिफ्रायनो गावनि बिबथैनि न'आव थानानैबाबो बेफोर गेलेनाय आरो फरायनायखौ जागायजेनदोंमोन। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला नेशनेल थाखोआव खेबनै देरहासार जाबोनो हादों।